हाग्रामानि पार्टिनो बेनो हाग्रामानि पार्टिया बिदि जायो बिदि हाग्रामानि पार्टिया नै हरसे लाजियाखै 11ता जाबाय दा हरनि 12ता थांगासिनो दं मिथिगौ बियो गारमाया थरायदोंनो खिन्थु मिथिबाय रायजोफोर नायना ला बे मानसिया ओरैबायदि जहरा बियो लोगोफोर नायना ला नाम्बारखौ नायना ला नै बेनो हाग्रामानि पार्टिनो बेनो हाग्रामानि पार्टिया बिदि जायो हाग्रामानि पार्टिया नायदो नै हरसे हरनि 11ता जाबाय दा हरनि 12ता थांगासिनो दं मिथिगौ बियो आंखौ हाग्रामानि पार्टि जानानै रायगासिनो दं नायना ला लाइभखौ शेयार खालामजोब बयबो हाग्रामानि पार्टिनि मानसिया आंखौ हरनि 12तासिम डिस्टार्ब खालामो नायदो लोगोफोर नाय हाग्रामानि पार्टिनो हाग्रा नों लेवरा नोङो इनजिपिखौ बदनाम खालामनाङा मिथिगौ नोङो स्टपनि नोङो I don't talk English, okay? Woi thala nengko beranga neng lodi ke, neng lodi apa? Nah logoफोर नायनाला एबायदि ब्लेकमेल खालामो हाग्रामानि पार्टिया BPF-नि पार्टिया बिदिनो जाबाय दा BPF-नि पार्टिया बिनो हरनि 12तासिम डिस्टार्ब खालामो नुदों लोगोफोर आंखौ नै बेलेगनि हिनजावफोरखौ डिस्टार्ब खालामो BPF पार्टिया ना लाइभखौ शेयार खालामजोब गासिबो आं जोंबायसो BPF पार्टिखौ मिन्थिबाय ना गाबोन भिडिअ बानायगोन जोंखावलायनाय भिडिअ बानायगोन आं गाबोनो मिन्थिबाय बैथाला Yes. Lajibai, yes. Soy lajiakai आङो स्टपनि बेबायदि बैथालाखौ लाजिया आङो BPF